खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय एमबि बड' इडु चेनेलनि जानानै नोंथां बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। लोगोफोर आंबो मोजाङैनो दं। जानो हागौ नोंथांमोना आं भिडिअ लाबोयैनि थाखाय दुखु मोनदों जानांगौ। बिनि थाखाय निमाहा बिहरो। दिनैनिफ्राय आं लाबोनो नाजाबाय थागोन। मानो होनोब्ला समनि आंखालाव आं लाबोनो हानाय जायाखै भिडिअफोरखौ। दिनै नोंथांमोन नायलांदो भिडिअखौ आरो जाय बिथांमोना गोदानै फैदों चेनेलाव अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लाबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लाबानो जाबाय। अब्लानो आं जेब्लानो भिडिअ हगारो अब्लानो नोंथांमोना गिबियावनो नुग्रोबाय थानायनि आरोना। जेखियानो जाया आं दिनै नोंथांमोननो माखासे इंलिश सेन्टेन्स माने बर' कनभार्ट खालामगोन गोरलै सोदोबफोरखौ। नोंथांमोना जाय सोलोंनो गोसो स्टुडेन्ट उन्दै स्टुडेन्ट सोलोंनो गोसो नोंथांमोना थांनानै नैबे भिडिअआव सोलोंनानै लानो हागोन। थारैनो जोबोद इम्परटेन्ट। दिनै पार्ट 1 नैबे सेन्टेन्सआ आरो लाबोबाय थागोन आङो बिदिनो माने हानाय सिम्पोल माने सेन्टेन्सफोरखौ आं कनभार्ट खालामगोन बर' रावाव। नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं माने जुदि नोंथांमोना सापर्ट खालामबाय थागोन आं अब्ला बेबायदिनो लाबोबाय थागोन आरो जिकेखौबो लाबोबाय थागोन। माने आं इयाव खालि माबाखौ लाबोगोन आरोना फरायसाफोरनि थाखायल' माने बेयाव बे चेनेलाव लाबोबाय थानाय जाखायो। आं गुबुन भिडिअ हगारा। आं दिनै जिके लाबोनाय जायाखै। आं सेन्टेन्स इंलिश सेन्टेन्स माखासे गोरलै सोदोबफोरखौ आङो नैबेयाव लाबोनाय जादों। थारैनो फरायसाफोर गोसो गुदुंफ्रा सोलोंनानै लादो। अब्ला जों दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै लोगोफोर। लेट्स गो स्टार्ट नाउ। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय एमबि बड' इडु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। फै जोङो दायो गिबियावनो नायना लाग्रोदिनि मा दङ इंलिश सेन्टेन्सआव। दैलि इउज इंलिश सेन्टेन्स प्रेक्टिस 1 नाम्बाराव दं टक टु इउर फ्रेन्ड्स। टक टु इउर फ्रेन्ड्स। 2 नाम्बाराव दं I don't know। I don't know। 3 नाम्बाराव दं टक टु मी। टक टु मी। 4 नाम्बाराव दं Can you help me? Can you help me? 5 नाम्बाराव दं Everything is fine। Everything is fine। 6 नाम्बाराव दं He is very clever। He is very clever। 7 नाम्बाराव दं It is very expensive। 8 नाम्बाराव दं It is okay, no problem। 9 नाम्बाराव दं Don't embarrass me। Don't embarrass me। 10 नाम्बाराव दं Go away from here। Go away from here होनदों। दायो जों बेखौ मोनफा मोनफा बर'आव कनभार्ट खालामगोन एबा बर'आव राव सोलायगोन। फै जों दायो बर'नि राव सोलायनि। फार्स्टआवनो दंमोन टक टु इउर फ्रेन्ड्स। टक टु इउर फ्रेन्ड्स। नोंथांनि लोगोजों बाथ्रा रायज्लाय। मा होनदों? नोंथांनि लोगोजों बाथ्रा रायज्लाय एबा नोंथांजों बाथ्रा रायज्लाय। 2 नाम्बाराव दं 2 नाम्बाराव I don't know। I don't know माने आं जेबो मिथिया एबा आं मिथिया। I don't know आं जेबो मिथिया एबा आं मिथिया। 3 नाम्बाराव दं talk to me। talk to me माने आंजों बाथ्रा रायज्लाय एबा आंजों रायज्लाय। talk to me आंजों बाथ्रा रायज्लाय एबा आंजों रायज्लाय। 4 नाम्बाराव दं Can you help me? Can you help me मा नोंथाङा आंखौ
मदद खालामनो हागोन ना? मा नोंथाङा आंखौ मदद खालामनो हागोन ना? Can you help me? 5 नम्बराव दं everything is fine. Everything is fine. मा होनदों बेयाव? गासैबो मोजां एबा मोजाङैनो दं. Everything is fine. गासैबो मोजां एबा मोजाङैनो दं. 6 नम्बराव दं he is very clever. He is very clever. बियो जोबोद बुद्धि गोनां एबा सोलोगोरा. बियो जोबोद सोलोगोरा. He is very clever. बियो जोबोद बुद्धि गोनां. 7 नम्बराव दङ it is very expensive. It is very expensive. बियो जोबोद दाम गोसानि एबा बियो जोबोद दाम गोसा. It is very expensive. बियो जोबोद दाम गोसानि. 8 नम्बराव दं it is okay. No problem. It is okay. No problem. जागोन जेबो दिगदार गैया एबा जेबो प्रब्लेम गैया. जागोन जेबो दिगदार गैया एबा जेबो प्रब्लेम गैया. 9 नम्बर don't embarrass me. Don't embarrass me माने आंखौ रायनो नाङा. आंखौ रायनो नाङा. Don't embarrass me. आंखौ रायनो नाङा. 10 नम्बराव दं 10 नम्बराव लास्ट बेनो go away from here. Go away from here. बिनिफ्राय थांदो. बिनिफ्राय थांदो. Go away from here माने बिनिफ्राय थांदो. फरायसाफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै बयबो लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो. आरो जाय बिथांमोना गोदानै फैदों आंनि चेनेलाव बे एमबि बड' इडु इउटुब चेनेलाव दिनैसो नायफ्लांदोंब्ला नोंथांमोनाबो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो. अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर. आरोबाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन. नेनानै थादो. बाय बाय. थेंक्स फर वाचिं. गोजोन्थों. बाय बाय.